पुइला खुलुमका 7 तारिख मे 2023 दिल्ली नेपसाराय साइकेट न्यू दिल्ली फेडरेशन फॉर न्यू स्टेट FNS बाय कबकजा कायसा नेशनल कॉन्फ्रेंस खलाइजाखा आरो गोबांमा जे स्मॉलर स्टेट डिमांड खायतंनायरो जत पार्टिसिपेट खलाइका जोंबो दिनै त्रिपुराहानि खरकनै प्रोग्रामबो पार्टिसिपेट खलाइबायका जोंनि सिनियर लीडर त्रिपुरा हास्टेनि जोंनि अगुर बाबू ते आंनि जी ते आबाकिनो बड'लेण्डनि कास्टम बसुमतारी जी तेबो गोरखालैंडनि दाबा पाखरी जी बुंदेलखंडनि बिहारनि मिथिलिया कमलेश यादव जी तेबो गुजरातनि उत्तर आंध्रनि दिल्लीनि ते उत्तर प्रदेशनि जेता साइटा स्टेट कटाल सानै तंनायरो आमाहायके जत जागानि कुथुम लायो नेशनल फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जेता कसाम कमिटी अपनो तैसा दायित्व बग लायो हायनो हाय आगि जे आग ऑर्गेनाइजेशन आमो कायसे पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन और गोबांमा राज्यनि गोबांमा पार्टी मेम्बर ऑर्गेनाइजेशन दङ के आबनो लीड खालायतंनाय बाबा आरके तुमुरजी आगिनि सिमी बो गोरोंजाक दङ ताबो बनो हायनो हाय दलनि अजमा चंजक फिरका 7 तारिखनि सालो के आरो तेबो सादायख्लायो गोबांमा लीडर कसाम आरो नि बिसिंति खलायनो निजिनि राज्यपति खलायलायखा ताबुक साना थाङाखै आंध्र प्रदेश न दिनै तेलंगाना जेता मानमानि केसीआर जी बबो सालसा एक समय फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि तंग प्रेसिडेंट अंगै थांगा जोंनि नॉर्थ ईस्ट नि अंगै PA सांमाजी बबो एक समय फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि प्रेसिडेंट अंगै थांगा ते खरकजा SK बसुमतारी जी एक्स MP बबो प्रेसिडेंट अंगै थांगा तेबो आमाहायके गोबांमा बरक 1996 नि सिमी गोबांमा जोंनि जे लीडर कसाम रक आरो लीड खालाय गोबांमा राज्यनो सोनामथानिव सहयोगिता कोलाबरेशन नि बिसिंति आंदोलन नि बिसिंति खालाय जे सामुंनो खालायनायनि बागै जेंलायथानि जत मिलिलाय दाखुगोरा खालायलाय फेमिलि नुकजागो आबनि बागैनो जोंबो त्रिपुरा हास्टेनि जों ऑर्गेनाइजेशन जों इनवॉल्व फैका जोंनि जेहेतु सीनियर लीडर सिनी अगुर सार बनो फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि जेटा नेशनल कमिटी बनो खरकजा आदं चंजाखा ताबुक अ जागाव साना थाङाखै नेशनल कमिटी जेटा 12 जना खलाय जेटा मेन कमिटी आमाहायकिनो प्रत्येकटा स्टेट वाइज 12 जना खलाय कायसा स्टेट वाइज स्टेट कमिटी खलायजांनानि प्रस्ताबखा ते रेजुलेशन बो आमो खलायजाखा ओंखाय जार स्टेट नि मते जार जे पॉलिटिकल पार्टी दंनाय बरकनो फेडरेशन फॉर न्यू स्टेट नि इंगै सामुं तांगो ते आरो नि बागै बरकनो 12 जननि कायसा स्टेट लेवल कमिटी आमो सनामुई नाहलाय
ke amo hakino जोंबो त्रिपुरा हास्ते नंगै सिनि 12 जननि कमिटि जोंबो संलायखा कै जों त्रिपुरा हास्ते सकपायो सिनि कमिटिओ साबनो तम दायित्व रिखा आमो जों एनाउन्स खायफैनाय साकलायनाय जों कारा कायसा त्रिपुरा हाव जों प्रोग्राम नारकमानि परे जोंनि कमिटिनि साबनो तम दायित्व रिजाखा जोंआबो साकलायनाय के आमा के जों कक पाइलायखा जों दिनै आरो गोरोंमानि उद्देश्य अंकाय दाबुक फाइनाय साल' इन्डियानि गोबांमा समस्या न समाधान खालामनायनि खेत्रेआव जों भारत हादरनि जत बरकनि सिनि समर्थन नांगौ कारण हिंखाय सिनि भारत हादर गणतंत्र सिनि आरो संविधान नि बिसिंथि खालाय संविधान रायदाव जों जतन खाजाक आबुनि बागै पार्लियामेन्ट जतन सिलाय पावरफुल पार्लियामेन्ट जेकुनो बिल पासिं एसा जरतै जों आबुनो आइन कानुन जों प्रयोग खालामैया तेसिनि जे मानथाय सकथाय हिनि जों संविधान सैजाक दंफुनो जों आबुनो बास्तबायन खालामैया आबुनि बागै पार्लियामेन्ट बिल तुबना नांगौ अब बिल पास खाइमा खांखासे निनि मानथाय सकथायनो जे जनगणनि मानथाय सकथाय दंमोनि आ मानथाय सकथायनो सरकारबो इमप्लिमेन्ट खाइमानो ओमफ्राय आबुनि बागै दरकार दङ पार्लियामेन्ट बिल पास खालामनानै पार्लियामेन्ट बिल पास खालामनो हांखाय पार्लियामेन्टनि जे मेम्बार अफ पार्लियामेन्ट एमपि रकनि समर्थननि प्रयोजन बरक बिलनो समर्थन खालामखांखायसे बिल पास होनाय गाबोननि बागैनो जों दिनै बेलाय नांमानि हिंखाय जों फेडारेशन फर निउ स्टेट नि बिसिंथै गोबांमा स्टेटआव गोबांमा समस्या जत स्टेटनि समस्या जत जातिनि समस्या एकै ओंसुगिया दाबो सिनि त्रिपुरानि समस्या ते उत्तर प्रदेशनि समस्या आबुनि बिसिङाव किजा फेलायमुं दंमोन तबे एकदिके नायनायखाय निनि जेटा स्टेटहुडनि जे स्टेटास जे प्रयोजन जतनो आ स्टेटास खालामनो बागैनो दिनै आवाजनो स्टेटहुडनो डिमान्ड खालामनो खालायो के जों जतबाय मिलिवै सामुं खालायते खालायो हिनिनो जों दिनै आरो गोरों लायखा के गोरों माने बिसिंथै दाबो साथाय खालायो जेटा फाइनाय साल इंडिया हाकतर भारत सरकार जेकुनो पार्टी सरकार आसुकथुन दाबो बीजेपी हापां आसुकजा केंद्र फाइनाय साल इंडिया तो मेजर पार्टी कतर जेटा केंद्र हाबंग फाइमानो दुइटान पार्टी दाउसुक जरत कायसा बीजेपी ते कायसा कांग्रेस फाइनाय साल साइमिया ते अन्य ते कायसा पार्टी थार्ड फ्रन्टुंगैफोनो आसाय फाइमानो तबे ताबुक जेटा नाहारमानी उद्देश्य अंखा फाइनाय साल जेकुनो पार्टी केंद्र सरकार आसुकथुन फेबा स्टेटहुड रिअर्गेनाइजेशन एक्ट जेटा ओ एक्ट न तुबुयासक जरतै कुनो पार्टी सरकार फाइनानि सुबिदा मान्या खालायनायनि बागै दिनै दिल्लीआव आसुक लाइमानि उद्देश्य कारण हिंखाय जे सरकार स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट तुबुनाय ते एक्ट न बिल पास बो खालायनाय बननो सरकार आसुक रिंनानि बागै वानसुक लायनाय हिनै कक दिलायखा जतनो कक नि बिसिंथैनो जों फाइनाय साल सिनि मुभमेन्ट जों स्टेट वाइज जार स्टेटआव मुभमेन्ट चालावलायनाय ते जों जुद्ध जत एकलगि खालायो ऑल इंडियानि जत स्मॉलर स्टेट डिमांड खायतंनाय रक जों दिल्लीआव बुथुम लायनानै बो कक रिलायखा जों दाबो नायनो थांगा अंखाय सिनि त्रिपुरा हास्तेनि कक न किसा मारोगै सानाय त्रिपुरा हास्तेआवखाय नुकजागै दङ किसुटा साराय रक दङ अकरा हिंजानाय रक दङ मोबाइल नायलायो
YouTube नायलायो Facebook नायलायो बाक्सा सेरायरक दङ जेता मोबाइल फोन बुमाबो फाबाय पाइ रिजेक्ट खाना हयतोबा निजे कोनो काम काज खालाय पाइखाना तबे अब मोबाइल फोन न नांगमानि जागाव इस्तेमाल खालायजा गया तामंकाय लिडारक कक सातनी किजासा kaham samani hamya samani sabo kaham da saka hamya da saka ba sabo bosok jorate kaham khlai tong hamya khlai tong abo wansungna bo ringya da khlai kya naki ke bai phurungje da angka saimeya jeta bohuk sitara simino seilayo tam seilai musuk busa wak busa tok busa mukra tokra posu paki hinise hinlayo keba nini jati gusti nini okra sakar nang posu paki bai tulana rewi kok sakangkai kutuk kangkai hinkangkai nang kai sabba nang kutung nai kai sabba nang nin bufani somono nang posu hini tongkha nin bufani somono nang musuk hini tongangkai nang buta dolon dolok laibli na abono wansugui babiui sabono tam hinani hinya wansugui kok ma salainai kebni bokha nangjagai thango kebno kok khamya sakangkai ni kok gotui bai sawui kusang bai sawui kebo wansugui babiui kok saya tangdi wansugui babiui kok sarani wans chesta khlaidi karon जों त्रिपुरा हावा आलादा स्टेट त्रिपुरा लेनि बुंगै 10-12 बोसोर जों मिसिल मिटिं चिरखलायफैके लामा कासुलायके कत किसु उंलायके फियाबा ताकसु जरा चिनि जरा नाकि एमएलए अंगै थानाय रक ताबुक जरा नाकि एमएलए अंग थानाय रक एमडी सिंह थानाय रक मन्त्री अंगै थानाय रक बुसुक जरा तै ताम सामुखाय दं ba khalaya tong abo to jonogon ro kaham kai nugui dong abo ang sanani bo kok gya ang sayawai na jodi na buji na hatna nang khang kai to belai chawo tobe oro angasno sanai chini haste ni kok sana thang kang kai chini haste ni kok ang tabuk sai dong जों jeta Tripuraland ni tabuk alada rajyo edisino upgradation statehood demand khlai tongmani punno rajyo दाबी खाई तंगमनि कारण हिंकाय सिनी स्टेट सिनी राज्य बुनि हानि बरफ फायै विदेश नि बरफ फायै जोंनो जतेसे विदेशी हिनि साइ दंखा जों अ दिल्लीयाव फाइ दंफुरो जों बाय ट्रेन बाय फाइका बांलादेश नि खरकसा बरफ बो पासपोर्ट भिजा नाहारिन फाइका इंडियाव टूरिस्ट भिजा नाहारि फाइ इंडियाव by train by route bosungno sungo ki noro ki Chinese ni sungo ke aro tei koyekjon borok tongo aro je local one jinjo phar tongnai rok borok borok no lo kok firok laika salaika borok local angkai nung bideshi ngai tekese deso thangai ama ke kokta sadi ni borok borok no salaika tobe abo tabuk angtak samani topic ya haifuno जोंनो आज बरो आमा हाइकेनो ट्रिट खाइ दङ जेता चिनि हावना जोंतिनि बिदेशी हाइके जोंनो तो निजाखा आमा हाइकेनो आमतै सानान कक करै सायावनो बुजिमां हाके बेलाय चाव ओंखाय जोंतिनि आलादा हास्ते सानमानि पेशने बाबुनो जेता जों चिनि राज्य हिनि दङ चिनि हा हिनि दङ चिनि हा चिनि शासन हिनिबो सालायो कियाबा बास्तबनि शासन दा 70 বছর বই নিনি রাজ্য নিন বরকদা শাসন খায় তো মহারাজা এক সময় ইন্ডিপেন্ডেন্ট ত্রিপুরা শাসন খাইতে না ঠিক তাবুক নং ডেমোক্রেসি ও ইন্ডিয়া বাই হাফমানি পরেও নিনি রাজ্য নং দা চালক দं নিনি দা বিউरोक्रेट्स নিন দা मिनिस्टार निनि दा नाइदि वानसुगै जों त्रिपुरा हाव इलेक्शन फाके बुट दिवो बुट थांगो कत फायो थांगैनि दंनाय पार्टी बो आसायो गोबाव ngै दंनाय
गोबां बर'क सावो पार्टी लायो ते कोइते पार्टी आसालने जों तिनी जे पार्टी हिनै जे अमो काइसा पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन नाममानि सिनि मंखा काइसा मंच आंदोलननि मंच जेटा स्टेटहुड डिमांड कमिटी हिनि जेटा खलाइजांनानै थाङै दङ ते जों आबाहायनो बुंनो नारनाय नरकनि बिसिकांग सिनि अगुर बाबु किसासा कक साका abno no norok nuk khana gai aboni bisingo baksa bini kok ko buji uida comment khlai kana buji uida khlai kana YouTube o nuk kha ko ekta te Facebook rogobo tabu a comment khaini rungni kok nang sagla jeta जों statehood demand committee ni bisingtui जों आन्दोलन जारि खालायनाय जों नुखा थांनाय 5 बोसोर हमबै जे बर'क MLA इंखा मंत्री इंखा बर'क मुभमेन्ट हटे याकारि दङ जे बर'क MDC इंखा EM इंखा बर'क मुभमेन्ट हटे याकारि दङ आबनि बागै जों तिनि वान्स थाइखलायखा जों मुभमेन्ट कमिटि नामबै जों मुभमेन्ट जेंलायसनाय हिनो कारण जेंना नांगमानि कारण हिंखाय जेटा स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट इंया सानि सिकां जेफोर कमिशन आजक थांगो स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट नि बागै कमिशन सनामजागै थांगो आफुरु सिनि तिप्रानिबो बुमुं आरो खबजांनानै नांनाय गाबनि बागै जों सिनि मुभमेन्ट जारि ताबु खालायनायनि दरकार ओंइ दङ कारण सिनि थानि समय बेलाय कमनि बागै जों दाक्ति न आमो स्टेट मानहारका ताबु अरो तेबो साथाय क्लाइम हांखाय जों तिप्रा हावा दाति लायै आन्द्रस रावै चालायै तंखटक तंलायमा बेले कायसाते कायसाना सेजा लायै वाक टक मुसुक खिनै वाला लायै कक बांलाय तंमा बेले राज्य नन केबनि नव फाइ तुनि फैया निनि खेतनि माइ कायै माइ रावै माइ तिसानानि आबनिनि काम न निनि खेतनो माइ बरै माइ रावै माइ सुगै नन केबो माइ संगै जारिया যত সব কিছু খালাইনাयनि काम निनि नकनि काम नों मा खायनाय निनि नक काइसेवा नों कत समय कक बांलायो कत समय वालायो हायपुना नों निनि नक काइसेनि बरगय नों हामलायै मा दंनाय आमां ताबुक जतन साजेसन बा बुजक माहाय क्लायो साक साकनो बेलाय सिजाक्का बा रंजाक्का हिनिपुनो हिनि मानो बाक्सा तबे आमो जाते आं रोंथानि दाग सामानि abang khani मान सुंबानी जेता जों राजनीतिक मंच न पार्टी न बुट मानद्रब सिमी जात जात दफानि सालायै दफानि बुं फालमाय खलाय आबनि बागै जों ताबुक जेता खलायना थांमानि बा खलाय तंमानि हिंखाय सिनियर कुनो बुट इलेक्शननि पारपास होया सिनियर जत पार्टी पार्टिसिपेट खलायमानो बरकनो जों जतनो खबर खलायो बा इनभाइट खलायो कबगो ऑल पार्टी ताबु निनि BJP फोनथुन कांग्रेस फोनथुन CPM फोनथुन ताबु मथा ते IPFT बट अलरेडी स्टेटहुड निको साका सावैनो तिनि प्रगासक जरा सबायका যত पार्टी रक जदि सय कबुई खायन स्टेटहुड न समर्थन खायो हंखाय ब्रक सिनि आ मुभमेन्ट न ब्रकनि पार्टी नेंगै सिनि आन्दोलन ब्रक न पार्टिसिपेट खायन बागै जों कबगो जदि फायके हंखाय ब्रक बेलाय वेलकाम बेलाय गाहाम सिनि दफानि बागै सिनि हास्तेनि बागै जेता सिनि हास्ते बिसिकांग आगंनानि बागै गाहाम जों सासांनानि बागै जों जत मिलिवै सामुं थांनाय मानो जों जत थानसा हिनै काइसा पार्टीओ अंगै आमो थानसा माया जों आइडियोलॉजिकल बायसि थानसा मांनाय जोंनि वानसुं मासे थानसा मांनाय काइसा पार्टी थानसा हिनै
जों तंलायखा आगि 25 बोसोर CPM थांचांगि तंलायखा नामले हाइकेनो 25 बोसोर उनखा आबुनि सिलाय सिगां कांग्रेस थांचांगि कांग्रेस 30 बोसोर हाइ सरकार चाइथांगा आबो काइसा थांचा सरकार सादरब थांचा हिनि जों सालायनिया सिनि जेता आइडियोलॉजिकली सिनि हामक्राइनि बागैसो जों वानसुंमानि थांचा मांनाय नों पलिटिकल पार्टी नों आलादा आलादा आंगि दंदि तबे निनि राज्यनि गाहामनि बागै निनि जनगणनि गाहामनि बागै नों वानसुगै सामुं टांथायख्लायो आजागाव जों कुनो अ पार्टी वो पार्टी हिनि तंलायनानै कुनो कक्रै सेजालायनानै बो कुनो कक्रै जों नांखाहांखाय हामियानो हामिया मा सानाय केबो जायाख्लाय दंहांखाय जायानो मा सानाय केबो जाया खाय दंमोन नुगै जदि जाया सारा गया मो फुना जाया खाय दंखा बा अमक बरक जायाख्लाय दंखा आबो नों सारा गया हांखाय नों बा जायानो खाय दं हिनि हिनजांनाय आबुनि बागै सिनि बर सिसाना नांगौ बासाना नांगौ करा ख्लायो जेता बुनि जाति बुनि दफा बाय बाक्सा ख्लायनो जोंबो याफिरि सेमाना जात बुनि गुलो गया बुनि बिसेगांगो जों मा हिमनाय जों तिनि जों हाय जे जाति दंनाय जेता साउथ ईस्ट एशिया वा नायनि खांखतम नुजाक निनि जापानीज निनि कोरियान निनि चाइनीज बरकनि चेहरा बाहाय जों हायनो सेम मंगोलाइट बरक तिनि चिनि सिलायते 50 बोसोर सिगांनि एडभान्स जोंनि थांगांखाय एडभान्स जोंनि चलि दंखा कसोंखाय बरक बसों हायनो बरक जों हायनो जत सब किसु बुलेना कसोंखाय बरक वानसुं माहाय जों ताम वानसुं मायांनायबा सिनि जेता माइंडसेट सिनि बखा जेता सिकनङै थांमाने जों बयनि बाय तला खेगलाय जागै बय बाय सोगलोग जागै जेता जों गासै मेयां दंमानि आबुनि पेशना सिनि सोरोंमुंनि किसा गथ' गे दङ किसा कम दङ आबुनो जों पुरन माखायने आबुनो जों फिलाप माखायने जेता गेप दंमोन आबो कर्तव्य साबा जारानाकि सामाजिक लीडरशिप नि सामुं खायतनेर बरं खलायते कलायो तिनि केबनि बखाव वानसुंमानि दंमोन अ बर रकबा मेनि तकसा तिनि तकतै सिप्लायमानि बारा आं तकता हिनि हिनि मानो जे हिना हिंतुन कक्रै केबो गाहाम खाय जाङाखाय हामियाबो हिनजागो तिनि बाक्सा बाक्सा आबो हिनो म बर रक ओंयानि सगयानि उदां सरस मुंलाय सापका हिनि हिनायबो दङ बुसु जारति बंनो हाय रक्ता जाते आमंखा चिनि बरकनि चिनि जातनि सामुं टांनाय रकनो डिस्ट्रेस खायो डाउन लाइन खिखलाय माने आबो शब्द रक आमतै बर रक दङ नों जिसुकुनो निनि जातिनि निनि दफानि बागै नों बोखा कराक खलाय सामुं खलाय दंदि तिबुनो ननो हामिया हिनाय ननो जाया हिनाय नों दिनि गाहाम सामुं खलाय दंफुनोसि हामिया हिनाय आमो हाय समाज दङ आबंखा समाज द्रोहि रक समाजनि चाया रक तबे आ बर रक बुफुर ननो गाहाम हिनाय दाबो आं कक साइतो माने इनखा जारानाकि समाजनि सामुं गाहाम खायतंनाय निनि दफानि सामुं खायतंनाय रकनो जारानाकि कुतुकनाय रक हामिया सानाय रकनो नरकनो आं साइतोङो नरक गाहामखौ बुजिनायदि नरक हाय बरकनो तेसे सानाय जे बरक नि पावार फांसन पोजिशन फुरुंखाय आ बरकनि यागो थाङै नरक खुममाला तै थांलायनाय बनो थाङै केबो मन्त्रीनि नगो थानाय केबो एमएलए ओंखाय बिनि नगो थांनाय बनि समसागिरि खालायनाय आमाहायकिनो नुगो दाबो सिनि आरो जारानाकि दा तै हिमलाय तंनाय दा बाय आंध्र सराय राय सालाय तंनाय रकबो आंध्र सुतै थांलायो हेमन्त शर्मानि नगजरा थांलायो दा तै थांलायो हेमन्त शर्मानि नगजरा तै थांलायो
amsuk jora kaino Hemanta bai chakhani jakhangkaino bwkha kwchang jagui phirogui phai pele hingkai Hemanta jotisi kabar wngthang hingkai aro mutabai songbai ke malaina se dorka asuk jora sogya nangya mutabai ni nok jora sogya angthango lama koso jora hingkaino Hemanta nok jora hingkai se bwkha kwchang thang hingkai ba nogo phirok phai manota amai rokta ke te bisi kok kwbang salaigla जों Tripura hasteo sokpoini logi sini program chengjangnai sini movement already chengjakha sini je statehood demand committee ni bisingtwi जों dabu haina hai sini Tripura ni statehood demand no twi जों samung tangnai agi jedanaki tangthani rok busuk jarate kok ni mote samung khlaikya abo nukha oro sadai klaio sini mebar babu ni kok nang kisa ma khursanai angbo ek somoyo boni logyo bini bufayung ni ang sak sak wain sugui sini da mebar ba khub borok kaham no ni bini wan sungmar kaham ngana ni tongmani phiaba botam khlaikya norok joto nukha haikuno baksa to tabu ko wan sungna ni babina rengya tam hinai tabu anga te alka wa dongno use khegla oro thangnai election ni sikangka bo saka 2018 ni sikangkai modality committee hinai saka o 2023 faibru khai bina modality committee no bo pogoi thaka jeta Hemanta bai bagui hojongman tao sa kapsa khani oi bwkha kwchang riwoi tabu kai saka interlocutor nei tabu kai interlocutor nangnai ka bina model ke bia kamai thaka ba babu sabla pro iko naiji message tabu no Amit Shah te Rajnath Singh afro home minister bo ana tang ko message ke model committee nai abuni bising tinya narongna statehood disang nai hai ni sabani mebar sable au inkoni sampong nogoni khumtai ani oje ta community hall kaise tongmani adino ara asuk laipro ke abuni yaglo tabuk 2023 ni election ka bini model total joton poi thame gya tab khai bo saiton suka interlocutor ne kaise raibai chongmani ka raibai ni khetreo tabuk saka kai baksa negative sawo ba positive sawo ini mano tobe ang jeton nukmani जों Nagaland bai ba onino organization bai sini of movement no sini demand no compare khlai sini sugya karon naga movement kha kaisa bongni aboto aro tongo tabu NSCN-IM nini aborok to kaisa tamba jarana ke abuni sampurke saimanai rokai to saimanna amoto democratic movement ya borok to nini silai pathan tei se movement khlaiman hingkai bongniabo bai tulona khaito sini Tripura ni movement no जों jeta tabu statehood ni movement no जों kothokya karon bonga bongkha kaisa mani khwnai tinya rok no hingkai to saimano tamhin jotono militant group ni movement ba bolong borok ni movement ni jago ke bolong borok bai to sarkar directly kok saimia gabuni kusar majora kebo IB ba nini CBI ba central agency kebo no kaisa IPS officer no daitto ruino to borok bai tok ma khlainai ba dialogue ma khlainai borok kam san abuna tei sarkar no tuninyani te borok no tuninyani abo to borok ni khetre bo tobe chini Tripura hato sungnai mani statehood of the democratic movement amoto jaranaki political organization jeta peacefully movement khlainai democratic madhyome movement khlainai borok se demand no khlaio chini oro to kono terrorist organization to abono movement khlaiable ka oro khetreo amo haiki jete treat khlai tongmani একটা terrorist organization যেটা যেভাবে
स्ट्रीट खलायो सिनी स्टेट हुड न तै जे डेमोक्रेटिक मुभमेंट न जे सेम पर्याय तलां तमनि आबो नि क्षेत्रे बसिनी जेरानाकि इंटेलेक्चुअल हिंटनाय रक किसा वान सुक थाइख्लायो आमहा कि ट्रिट खलाइजों मने आबो सिनी बागै गाहाम दं न हामे दं न ओमफ्राय आबोनि बागैनि सावां जेता साना मुसुंमानि हेमन्तनि कक खनावै हेमन्तनि नक जरातैनो बखा कसाङै थांगांखाय आमो सिनी तिब्रासा दफानि बागै फ्यूचार जायांनाय आबोनि बागैनो जों दाबुक जेता वान सुगै अंखलायमानि हिंखाय कारण जों नुखा सिनी एनसी बाबु बो हेमन्तनि नक जरान सवैका सिनी दाबुक नेक्स्ट जेता मुभमानि आबो बा आसागाम जागा कसा जाखायके नुगो आबोनि बागैनो जों दाबुक तेकिसा जुदा खलाय जों वान सुक लाई बांखरका आमो स्टेप बाय स्टेप जों सालायनाय जों जतनो खुला खुलामबाबेनो सालाय जतनो खनारिवैनो जों जेता खलायनाय सामुंनो जों खलायनाय आमो जातिनि सामुं खलायनायनि आमो केबनि नुखुं जानानैया केब साइसिं जानानैया अदेश राज्यो केब साइसिं दङै बानजि थानानैया जत पालबायसि बानजिनानै पालबायसि दंनानै जा निनि दा दफा बायसि नों दंनानै निनि जाति बायसि नों दंनानै नों साइसिंखौ बानजि दंमाया आं सानसिखौ बानजि दंमाया अर आनि नुखुं जानानै बागै आङ सामुंनो दागै खाय दंया दाबो आगे एनसी बाबुनि लगे 10 बছर 12 बছर रंबैबो आं आनि नुखुं जानानै बागै आङ सामुंनो खाय दंया आंगारो कायसानो सानान मुसुङो देगायसा लास्ट दिगिबो baksa borok singo baksa borok sawo ani bufa hai khlayo hemonto sharma bai sa khani ja kha kaino bini asuk dor thanga kaino kha sang jagoi jodi no phirogoi phaika hankai abo belai hamiango sini borok ni bagui belai sayangnai jong nukha sini NC babu bo hemonto ni asuk dor kaino kha khasang jagoi हेमंत बै सा खानि जगै फिरक फाइमा हिकिनो सिनी दाबुक जारानाकि MLA अंगि तंनाय ग्रेटर टिप्रालैंड नै सावैयाखै जे MLA तंनाय MD सिंह तंनाय रबो हेमंत नि आसुक दरा खैना बखा खसां जगै फालेमा हेके दिनि नुक जगै दङ आबनि बागै जों हेमंत बै खा खसांया हेमंत नि ककनो पुइतु सायांगैनो जों दिनि हेमंत बै सा खानि जंग बैले जों बैनै ककनो पुइतु साया हिनै सालायमानि बिसिंति जों दिनि सिनि स्टेटहुड डिमान्ड कमिटि खलायलायमानि हिंखाय जेता हेमंत न बबै सा खानि जंग बै जों सेटिसफेक्शन या जेता जों नुगै दंमानो जों नुगिया हायके जों दंगिमेन्या आबनि बागै जों दिनि सिनी मुभमेंट कमिटी बा स्टेटहुड डिमांड कमिटी नि बिसिंति सिं सिनी टीम सिनी दिल्ली सेंट्रल सेक्रेटारिएट ऑफिस जेटा सिनी मिनिस्टर होम अफेयर्स ते PMO प्राइम मिनिस्टर ऑफिस जोंनि टीम नि जों मेमोरेंडम सबमिट खालायलायखा सिनी होम मिनिस्टर Union Home Minister Cabinet Home Affairs the Union Home Minister State Khoroknyo memorandum submit khalaka the Prime Minister Office sini memorandum submit khalaka sini movement statehood demand committee ni bukhaktui submit khlaimani bisingtui जों chini samungo जों yapuri parok laikha जों दिल्लीयाव फाइमानि अनेकटा सामुं chini पजिटिव फाइका सामुं चलि दङ जों अर गोबांमा बटल बाय मालायखा
te dilio गोबांमा कक लाम चलिलायखा जोंनि आबो थाइसा थाइसा खालायो जत कक तो पाब्लिकलि जों फोकास खालायथ' गैया किसासा प्राइवेट नांगौ जोंनि बिसिं गंथुन जारानाखि जों बै कक लाम सालायनाय बरकनि प्राइवेट दङ आबनि बागै जों जतनि फट' रखनो जों पाब्लिकलि रिगुलार साबाय बतै कक लाम लायखा गाय जोंनि जेथ' मेमोरेन्डाम रिमाराव आबनो शेयार खालायनाय पाब्लिकलि फुनुंनाय जेथा जों फुनुकमा मनो एखुनो जेहेतु जोंनि कमिटि दंमाबा जोंनि कमिटि बाय आलोचना खालामनो परे नरंनि बिषयंगा जोंनि जेथा जोंनि मेमोरेन्डाम साबमिट खालामनि ते जों कक खाय आबनो जेटा साइट दंमोन कक जों आगिनि बर' वानसुगो राजानि बसलाखाय राजा अंगो प्रजानि बसाखाय प्रजा अंगो फेबा ताबुक दिन सोलाय जाखा ते भारत हा कटरबो आ सोलाय मुंनो सोलायका बफोरो सोलाय जाखा 1949 नि सिगां 1947 15 अगस्त भारत हा कटरनो जिफोरो यगजाक साल बा सादिन मान काहिनी साकलाय जाखा आ दिननि सिमिनो राजानि बिसा राजा अंनाय प्रजानि बिसा प्रजा अंनाय जे नीति दंमोनी आगे सिरि सिटिनि जे चलि फेमेनी जुग जुग रमै आबो बेबा सोलाय जाखा नर जाखा आबनि बागै दिनी साताय क्लाइमा हकाय दिनी आबनो खर्चा मनि क्लाइमा हकाय जों जे बरकनि टेलेन्ट दंगो जे बरकनि वानसुकना रंगो जे बरक सामुं सारिमानो जतनि बागै सामुं खालायमानो बनो तिनी मानि जागो लोकतन्त्रव लोक रायजोनि बिसिंतै ताबुक अकंनो सामा हकाय सिनि बररक ताबुक बो बुनि जाति रो हाके वानसुकना रियाखो आगुंना रियाखो कारण हकाय सिनि बररकनि सोरुंमुं कमखो जों साकबाय थांनो बुनि दफाबाय गोरोंलायमानिबो हाकसालनि साम्पानि जों सोरोंगैनो हानानै दाबो पर्यन्त वानसुक लाया जेबो चेष्टा खालायाहाय खालाय आबनि बागै जों साकबाय थां मा बसानाय मा वानसुकनाय दाबुक जारानाखि युथ्स दंनाय सिख्ला सालाय रक आगिनि जे बुरा बुरि रक बरनि लाइफ बरक थां पाइका जों दाबुक मा वानसुकनाय जे सिख्ला सालाय रक दंमानि नोंकि निनि बुफानि बुमुं बायदिया निनि सिनिमुं नो रिनाय नाकि निनि सिनिमुं निनि बुमुं बायदि नों निनि सिनिमुं रिनाय आं नायो जत सिख्ला सालाय रक आनि बुफा एमएलए आनि बुफा मंत्री आनि बुफा हाई ऑफिसर नै परिचय रिया खालायै परिचय आमाके निजिनि आइडेन्टिटी नो फुनु याखारै निजि बायथां आं अमक फुना आं अमदै सामुं खालायो हिनै परिचय रिनान बागै वानसुक हांकाय बेलाय सानाय आं जातिनि सामुं खालायो हिनै परिचय रिथानि बा आं अमदै सामुं टांगो आरो कुनु लाइसिनान बुकरै किरिनान बुकरै निजिनि बुमुंनो निजि मा सोनामनाय केबो नि कामाय एबा बुफानि बुमुंगै बानसि मानिसिलाय परिचय रि चलि मानसिलाय निजिनि बुमुंबाय चलि मानि बेलाय सानाय दिनै आबो कक साताय क्लाइमा हांकाय सिनि बररकनि वानसुक मानि आजागानो फेलायजा सिनि बररक ओ एक समय चीफ मिनिस्टर अंगै थांगा नेतानि बसा नेता अंगो राजानि बसा राजानि अंगो प्रजानि बसा प्रजा अंगो खेतो खायसानि बसा खेतो खायसेओ बा नापिओ बखना सुनायनि बसा बखना रायसाओ
hinmani jagao se tabu khazalaijak hingkai sini borok ni jeta tabuk je tongmani sini borok to huk tangsawo ka huk tangin chadi hinjangnai hairiba kogo nang tini huk tangchangnai role bahike rajyo chalongnai ba bahike desh chalongnai ba sajangnai bile na aboni bagui sini wansukmani selaitei klaio bebak India hani je katal rajyo sannai ungthun sanyatun bebak jatini wansukmani tabuk salaijak baikha agini dino India hawa joto jagano amahani wansukmani tabuk ang jeta saitongmani rajan busa raja ango projan busa proja ango napi bukhnai ranai busa bukhnai rawo montrin busa montri ango MLN busa MLA ango hini wansuk lai tongmani piaba a wansukmung bebak salaijak baikha tabuk je sapuno je sangi mano nini bikha birisana ni sapuno montri ngi mano abukun khoti kri bo jodi bini upojukto wansukmani tongkhai bini upojukto যোগ্যতা tongkhangkai bo a position a jagao bo soginai kai kaisa te kaisa no tola saka tisanani kuno proyojon kri kebo kaham samungtang toka bono segluknani bono hamya sanani bo samung kaham khaitong bo bono hamya hini sanani abo kuno proyojon kri bo je samung kaham khaitongnai bono sing kaham no ma phungnai je samung hamya khaitongnai hoiti bo mantri basa phungthun bo hoiti chief minister phungthun প্রধানমন্ত্রী ফুংটুং তেব নিনি আই সময় রাজা মহারাজানি বসা বংশ ফুংটুং जों हामियानो मा फुंनाय कामनो काहा मा फुं कखा बसे डेमोक्रेसीव जतनिनो काहाम हामिया सानानि राइट्स दङ आउनो डेमोक्रेसी इंडिया इंडिपेंडेंट जों तो दा कासे इंडिपेंडेंट कान्ट्री दङ जोंनि अरा इंडिपेंडेंट शब्दनि अर्थनो सिनि अधिकार जों काहामनो काहाम सानानि हामियानो हामिया सानानि जोंनो केबो माना खामिया अब सिनि सांविधानिक अधिकार आबनो जों केबन थानि साननाबो नांगिया केबनि थानि हैनाबो नांगिया आबनो सिनि गणतंत्र आबनो सिनि अधिकार जों दिनै आमसुक जारातै जों सिनि थानि अधिकार दंमोन जों तामनेले सिनि अधिकारनो जों कामबो थैबाय आं नायबा आमनि बागै केबो जदि कायसाते कायसना नों हायमा खायगला ओ हायमा हिमगला खिनि तंनाय रक आमो हकाय संविधान बिरोधी सामुखलाय तंमनि क्लाय नों खरकसांगै ते खरकसानि अधिकार न दाबो गैतन मानि सगलक मानि क्लाय ते खरकसाना के जाराना कि आबो हाय सामुखलाय तंनाय रक केबो काहाम सानामसुं तखा केबनो जाया खाई तंमन लुगै ब सयजागलि आबनो सिजारनानि मुसुं तखा साना मुसुं तखा आबनो माना खानाय रक जाराना कि माना खालायनि रक बो संविधान बिरोधी सामुनो खालाय ताबुक जों काहामनो काहाम सानानि थांगाखै तो आकंनो खालायो आबनि बागैनो दिनै आककनो नरगनि बिसंगो सानानि खालायखा तबे ताबुक नि जे इंडिया तंमनि सिनिमो इंडिया दाक्तिनो सलायजाकनाय तेबो दाक्तिनो डेभलप नाय जेहेतु जत ताबुक वानसुंनानि बाबिमानि सिनि बररकनि तिरुक सलायजागै फायो सोलोंबारिबो फायो जों कायसाते कायसानि बिसिंगो सोलोंलायमानि बिसिंतै ताबुक जों सिनि बररक सिनि तिब्रा हा बो हायकिनो आगो मा फायनाय बुनि हासते हायकिनो जों दिनै आदिबासी हिनजागै तंमनि जागानि हटे जों योगै मा फायनाय आदिबासीनि शब्दनि अर्थ अंखा आदिम मानव माने जों पुरातन जुगसि तंखो गोजाम जुगसि तंखो ताबुकनि अ जुग ताबुक 2023 चलिबो जोंगा 2023 सिनि जाति रक सिनि वानसुंमानि सिनि बाबिमानि सिनि तमुं सामुं बेबागनो जों 2023 सपायाको जों तंखो 1950 1960 तंखो आमाहायके साजाकमानि कक्से आजेता आदिबासी शब्द बा इंडिजिनास शब्द जों प्रत्येकटा शब्दनि
अर्थ न बुजिया मिनिं न बुजिया नि बागै जों साक साक न जोंनि आइडेन्टिटि न जों दिनै जेरावनाखि तिरपानि जे गोजाम जुगरे जुग दङै फाइनि रक साक साक न दिनै आदिबासि हिनि परिचय रुव इन्डिजिनास हिनि परिचय रुव ट्राइबेल हिनि परिचय रुव जों केवल तिरपुरी बा तिप्रा हिनि जों परिचय रुनि नायलाया साइमे आबुनि पिछनो रिजन ताम जों सिनि आइडेन्टिटि न जों मा फुनुंनाय सिनि सिनिमुं न जों मारिनाय तिरपुरी तिप्रा सिनि भाषा न जों इम्पोर्टेन्ट मारिनाय बुनि जातिनि भाषा न जों इम्पोर्टेन्ट रिमानि सिलाय सिनि न जों इम्पोर्टेन्ट मारिनाय सिनि निजिसो सिनिमुं न जों आबुनो आइडेन्टिटि सिनि निनि भाषा निनि बुमुं आबुनो सिनि आइडेन्टिटि सिनि बुमुं करेखे सिनि भाषा करेखे जोंनो सब सिननायबा आबुनि बागै जों जतन मोथाङै मानारनाय जों खालिखायनो जाति दफा हेनै सालायै थाइसिंगो माबा सागा बारे बारे जेता आखौनो रिपिट मा खालायो दातुइ लायै पारा पारा गुरि लायै आन्द्रस तुइ लायै आन्द्रस बागान सनाम लायै आन्द्रस रावै आ दाबायनो सालायै टंटक टंलाय माबायले o jat dofha hinui jeta tabuk tongmani hai te phainai salo tabuk joto birman tongo tebo birman phainai जों jodi wansuknani babinani ringlaya kai akokno bare bare kobongno busungo जों wansuki babibai samungma tenglainai ma khallainai जों कायसा ते कायसाना लिडार न जों रेसपेक्ट मारलायने बो जेकुनो पार्टी खालायथुन आ लिडार बाहायनो बिनि जनगण न बिनि जाति न बो रेसपेक्ट मारनाय जों जेकुनो मुभमेन्ट न जों कायसा ते कायसानि लगिवा जों मा सुबालायने बाहायखि सुबानाय जों मरेल सापर्ट मा खालायने ताबुक नायदि मणिपुरनि अवस्था बमहायत लांटोखा पुला सेंजाक खारो माइग्रेंट इलीगल माइग्रेंट जेता म्यांमार ने हटे आरो मिलिटारी रूल दं तमनि बागै आरो ने माइग्रेंट फाके हनि प्रोटेस्ट लाइमोन होते तिनि बुजागा सगैरिका कुकी बेस माइटे ताबुखाय रिलीजियस बेस सगैरिका स्टेप बाय स्टेप kaisa hoi te kaisa bahari thanglai kai amahai belai abo saya klayo amahai rok unglai mani kaisa understanding o tongno nango kaisa jati te kaisa jati ni bisingo tabu chinero bo jarane ki leader rok ni bisingo kebo leader rok saje phungmano tabu ang ok rok samaro ba khanai tonai rok jarana ki sini हास्टेनि लुकुरावबो तबे कबि ककनो जोंमा सानाय जेता साताय ककनो जोंमा सानाय आबुनो ककखाय कै ताबुक सुक जरातिनि बागै आमसनो कक लांलायनो नरकनि सोंथाय एबा साताय कक टंखांखाय कमेन्ट सेक्सनाव नरकनि कमेन्ट रकनो खालायदि आबुनि परे नरकनि कमेन्ट नि कक नरकटाम साननाय बा नरकटाम नाय आबुरनति हानि हायां नरकनि ककनो वानसुगै साननि चेष्टा खालायनो जेता आंगो तिनि बेलाय साकनो रंजागै कक सामनि खालाया तबे अनेक दिन नुगै फाइमानि बिसिंतै खालाय जे नाय तंमानि बिसिंतै खालाय जेता नुकमानि आं जे निजि बायथां मालायमानि ककनो तिनि नरक बाय शेयर खालायनायनि बागै तिनि नरकनि बिसिंगो फाइके हायकिनो तिनि आमसुकनो सासिवनो ते फाइनाय साला नरक बाय हानि हाय नरकनि बिसिंगो फाइबिरानो आसनो